फरायनानै मालाबाबो गाज्रि जाया आइ आफा रायजो राजाजों थांगोन जोथोन लानायासो आसोल बाथ्रा जोंनियावबो बिदि जानो नायो दा बर'आव फरायबा गोरों मानसि जानो हानाय नङा खोमा इंलिश बिजोङाव फरायबासो गोरों जागोन खोमा एसामिसाव फरायबासो गोरों जागोन खोमा जेसेबां आइएएस आइपिएस बर'नि गेजेराव डक्टर ओंखारदों गासिबो बर' बिजोंजों फरायनाया बांसिन तामुलपुर जिल्ला एबसुआबो एबसुनि गोथार जोनोम सान फालिदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार जोनोम सानखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला आफाद दखरा आफाद दालाय आफाद आरो फरायसालिनि फरायसाफ्रा बायदि बायदि हाबाफारि लानानै फालिनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै तामुलपुर जिल्ला एबसुआबो कुमारिकाटा दखरा एबसुनि हेफाजाबजों कुमारिकाटा इउएन एकाडेमि फरायसालियाव एबसुनि 57थि गोथार सानखौ बायदि बायदि हाबाफारि लानानै फालिदों। गिबि हाबाफारि बायदियै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया बड'लेण्ड मुंख्लं आरो एबसुनि रुंसारिफोरनिसिम बिबार बावजेनो कुमारिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सत्य नारायण बसुमतारिया बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो कुमारिकाटा इउएन एकाडेमिनि आफादगिरि बलराम बर'आ गोजोन खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोयो फारियै कुमारिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि नबिन बर' लथिबारि फाख्रिबारि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मनीश्वर बर'आ बिनि उनावनो 3 किल'मिटार गोलाव हानजा सुरनायखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया बेनि उनावनो हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बायदि बायदि मोसानाय रंजानाय आरो सावरायलायनाय हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि बर' हारिनि बे हाबाफारियाव तामुलपुरनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दखरानि गोबां बिबानगिरि आरो मावथिफोरा बाहागो लादोंमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 57थि गायसनथाय सान बेजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा कुमारिकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों दिनै कुमारिकाटा इउएन एकाडेमियाव जोङो गाजा गोमजायै फालिनो थाखाय आखायाव लादों। बेजोंनो लोगोसे जोंहा दिनै गोबां हाबाफारि लानाय जादों मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 57 बोसोराव आगान होबाय दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो फुङाव जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोथार आर'ज बेखौ जोङो सेथि हाबाफारि हिसाबै लानाय जायो बेनिनो जिहेथु जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोथार फिरफिला बेखौ जोङो नैथि हाबाफारि हिसाबै लानाय जायो। बेजोंनो लोगोसे जोङो जि मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारि बेखौ जोङो जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय गोबां एबसुनि मावथि बा बर' हारिनि मावथि बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों बेनि थाखायनो जों बिथांमोननिसिम गोसोखांनानै मुंख्लंफोरनिसिम जोङो बिबार बावजेननाय जायो। बेजोंनो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जोङो सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिखौ लानाय जायो मानो होनब्ला बड'फानि जि मोनसे सान्थौ बड'फानि नाजानायजोंनो जोङो दिनै बर' हारिया नैबे अबस्थासिम सफैनो हादों। बेजोंनो लोगोसे जिहेथु दिनैनि दिनाव गोबां फरायसुलि बिथांमोना बा जोङो एबसुआ मोनसे गोथार हान्जा जाय अरायसमबो जोङो हिंसाखौ जों मालाबाबो लुबैया जोङो मोनसे डेम'क्रेसि फरायसा आफाद बेनिखायनो जोङो अरायसम गोजोनखौ लुबैयो बे गोजोननि थाखायनो बुहुमाव थानाय गासैबो सुबुं माहारि बेजों बिटिआर ओनसोलाव जोङो मोनसे सान्थिखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ बेनिखायनो सान्थिनि थाखाय बिभिन्न जाथि जनगोष्ठी बे ओनसोलाव जों बयबो थांनानै थानांगोन अरायसम जोङो गोजोरै बयबो खामानि मावलांनांगोन जों अनलायनाय जि भातृत्व बोध बेखौ लाखिनो थाखाय जि मोनसे जौ जुवा ड्राग्स दिनै बिटिआर ओनसोलजों लोगोसे सारा आसामावनो दिनै साग्लोबगासिनो दङ बेनि थाखायनो जोंनि फरायसुलि फंबाय बिनानावमोना जाहाथे बैनिफ्राय गोजानाव थानो हायो जोङो गोजोनजों लोगोसे जि मोनसे फारौ बिरहोनाय बिलुन बिरहोनाय बेजों लोगोसे जोङो सांग्रां खालामनो थाखाय फरायसाफोरा जे ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानांगौ जौनिफ्राय गोजानाव थानांगौ अरायसम बिथांमोना फरायनायाव गोसो होनांगौ बेनि थाखायनो जोङो दिनै मोनसे गोजोन हानजा सुरनाय बा रेलि जोङो लानाय जादों बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फैयै 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननानै दिनै 57 बोसोराव आगान होफैबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा
माने सेन्ट्रेल हिसाबै फालिदों सारा आसामावनो बे हाबाफारिखौ लानाय जादों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो हारिनि खामानि मावनो थाखाय बे ओनसोलाव गोजोन लाबोनांगौनि थाखाय मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा दिनै 52 बोसोराव जोङो खामानि मावनायजों लोगोसे दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे मेसेजखौनो होगोन जाहाथे बे बुहुमाव थानाय गासैबो बिभिन्न जाति जनगोष्ठीया जों खौसेयै थानो हायो अरायसम बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव बर' हारिनि गासैबो साफ्रोमबो मावथियानो मोजां खामानि मावलांनायाव बयबो हेफाजाब होलायलायो नैबे जि गोजोन हान्जा सुरनायनि गेजेरजों आङो बर' रायजो राजा नोंथां गासैबो थाखोनि सुबुं मेलेमजिबि नोंथांमोनखौ आङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरनाय जाबाय।